गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन आंनि अफिदिमारि चेनेलाव बरायनानै लाफिननाय जाबाय। बिथां प्रमद बर'आ बुंदोंमोन जे एनडिएक्स एनडिबि बा एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बिमा बिफानो गथायफिननो हाफैबाय बेखिनि खोथाखौ बारे बार बुंबाय थादों बिथाङा। आं बिनि बारैसो फंनैसो खोथा बुंनो नागिरदों। बावहाय जुदि गाज्रि खोथा बा माबा मोनसे गोरोन्थि जायोबा आं बर' रायजो राजानाव क्षमा बियो, खिन्थु चिफनाव बियाखै आं। आरो चिफनि आगदा आगसि जायफोर नोंथांमोना दानाय, आं बेखौ सिदा सिदि खोथाखौ बुंगोन। बिथाङा बुंदोंमोन मा एक्स एनडिबि जायखिजाया एक्सखौ होनथ'ला, जेब्ला बिथाङा मायाव बुंदोंमोन, इलेक्सन समाव बुंदोंमोन, इलेक्सन केम्पेइनाव बुंदोंमोन। बिथांनि माखासे भिडिअ फुटेजखौ आं होगोन साननैसोनि उनावहाय। बिथाङा बुंदोंमोन जे एक्स एनडिबिफोरखौ जोङो दिनै बिमा बिफानो बिदा फंबायनो गथायनाङो। दोद बाद दोन नोंनि बे बिमा बिफा बिदा फंबायफोरनो गथायना होफैनानै मा बे प्रब्लेमखौ नोंथाङा एनडिएफबिनि केडारफोरनि सोद्रोमाफोरनि प्रब्लेमखौ फोजोबना होनो हादों। दिनैनि दिनाव माथो वारेन्टनो माबा माबि हाजिरानो जानांबाय थायो माथो। मा जाखो बेफोरलाय? नोंनि एकर्डआ बेनोमोन नामा प्रमद बर'? एनडिएफबिखौ डिस्ट्रय खालामनानै आथिं आखाइ बुफायना होनाय बेमोन नामा नोंनि टारगेटआ? थांखिया बेमोन नामा नोंनिया? बे जुदि सानदोंबा बेयो मिस्टेक, बेयो गोरोन्थि, भुल बुजिदों नोङो, मिथिबाय? अनलि दिनै एनडिएफबिनि केडारफोरनि न'खर फेमिलिया दिनै सोलिनो खस्थ' जानानै दं। मानो रेगुलार खालामना होनो हायाखै? स्टाइपेन्ड जायफ्रा 6000 मोनो, हा बेखौ मानो खालामना होनो हायाखै? माब्ला खालामनानै होगोन? 6 मान्थ 3 मान्थ मा जाखो बेफोरलाय? नोंनि पिसि कर्डआ बेनोमोन नामा? गोजोन गोरोबथाया बेनोमोन नामा प्रमद बर'? दुखु मोननानै लाब गैया। आं जा भिडिअ खालामगोन माखासे खोथायाव ओरैबायदि रागा जोंनानैबो बुंनाय जानाय जानोबो हागौ दै बे साननैसो। नोंथांजों 2000 बे 24 थारिखआव आगष्टनि 26 ना बेसेबांबा थारिखआव नोंथाङा लिंदों। अफ्रिखौ लिङाबाबो थांगोन। सिदाखा प्रमद बर'। नों दिनै सिफ जानो हागौ। एनडिएफबिनि प्रब्लेमखौ मोनसेबो फोजोबना होनोबो हायाखै आरो नों हानायबो नङा। नोंनियाव टारगेट पलिसि, प्लेन पलिसि दङमोन नोंहा मोनसे। एनडिएफबिनि लिडारफोरखौ खाथुमनानै दोननानै बिथांनि जेसेबां गथ'फोर दं बेफोरखौ फोजोबना होनायनि नों हादों बिनि फारसे। बाद बाखि नोङो रायजो राजानो जेबो मोजां खामानि मावना होनो हायाखै। नोंनि इउपिपिएलनि मानसिफ्रानो दिनै नोंखौ बखिनो हमदों। नोंनि आगदा आगसि बैफोर थाग्राफ्रासो नोंखौ फिदिंगासिनो दं। नोंथाङा जुदि गोजोन गोरोबथा खालामना होनो हादोंबा एनडिएफबिया दिनैनि गथ'फ्रा दिनै मा अबस्था जानानै दं? बेफोरनि न'खराव नों थांफेरदोंना प्रमद बर'? रायजोआथ' रायजो दे, थिगैनो दं, रायजोफ्रा गोबां माबाखागोन, खिन्थु रायजोनि अनगायैबो दिनै एक्स एनडिएफबिनि न'खरनि फेमिलिफोरनाव मालाबा नों ओंखाम बोथिसे जाहैफेरदोंना? रेकर्ड दङना प्रमद बर' नोङो मालाबा सोरनिबा न'खराव नोङो हाबनानै मोजां उदिस लानाय नों रेकर्ड दङ नामा? हायोबा खोन्था। नोंनाव आरोबाव खनसे खोथा सोंबावगोन आङो। दिनैनि बे पिस एकर्डआ सोरनि थाखाय जाया? आरो पिस एकर्ड जानायाव बा एमअएस जिहेथु मेमरेन्डाम सोरखौ लानानै लिरा नोंथाङा? आरो सोर इन्टेलेक्सुयेलफोर बे मेमरेन्डामाव दङमोन? आरो नोंथांजों आगदा आगसि सिगां उन सोर दङमोन? आंनि खोथाया बे। हायोब्ला नोंथाङा बेखौ जवाब हो, फिननायखौ हो। प्रमद बर'नि आगदा आगसि थानाय फिदिंग्राफोर नोंथांमोना बुजिनाय नङा। चिफनि फानाव मा फैयो बेखौ जमनाल' थाग्रा नोंसोरो, मिथिबाय? बै समनि 17 बोसोरनियाबो नै बिदि जमनानै थाग्रामोन। सिदा सिदि बाथ्राखौ बुंदों आं।
नोंथाङा दिनैहाय जुदि एनडिएफबिनि केडारफोरनि प्रति जुदि साननाय दङमोनबा पेरामिलिटारिनिया बोरो माब्ला होगोन बेफोरखौबो फिननाय हो प्रमद बर' पेरामिलिटारियाव लांगोननो एनडिएफबिनि बैसो खम जानायफोरखौ थिग আছে जोंबोथ' बोरायबाय गाबोन समफोरनो जों थैसिगोन बारा बोसोरबो गैखाला बै बे खम बैसोनि गथ'फोरखौ माला सोगोन बेफोरखौ होनानै हो माब्ला होगोन पेरामिलिटारियाव आंना खोथाया बेबो मोनसे दिनै एनडिएफबिनि मुंख्लं जानायफोरखौ दिनैहाय नोंनिनो आगदा आगसि थाग्रा बिआर फेरेंगा बियो मा बुंदोंमोन बेखौ आङो नायफिनबावनि दै प्रमद बर'आ खोनासंनानै ला नोंनिनो हानजानिनो मानसि सासे इएम रनजित बसुमतारी मा होनदों खोनासं आं नोंनो दामनानै होगोन मोनफ्रोमबो एनडिएफबिनि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोराव जोङो सासे सासे करि सरकारि साख्रिखौ जोङो होगोन आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय मिथिबाय प्रमद बर' नोंनिनो दाखालि जि जायगायावहाय मैदेरजों गाथारजानाय मानसि बिनि न'खराव थांना गामसा गानना थांनोलै रनजित बसुमतारिया गामसा गानना थांदों बियो मिथिबाय नों दा गानला बै समाव नोङो एक्टिभमोन बिदियावहाय दा दिनै नोंनि मानसियानो गानना थांदों नोंखौ असनमान खालामदों माब्ला होगोन एक्स एनडिएफबिनि नामाव बुथारजानायनो मानायनो एसुरेन्स होलायदोंनो नोंनिनो बे इएमआ रनजित बसुमतारिया माब्ला होगोन बेखौ फोरमायनानै हो आरो नोंबो बुंदों वान भट वान जब माला खालामगोन बेफोरखौ एनडिएफबिनि खोथाखौ दोन जोगार नोंथ' सैखाया एनडिएफबिफोरखौ मालाबाबो सैया नोंना पलिसियानो बिनोमोन एनडिएफबिखौ फोजोबना होनांगौ आरो बिथांमोननि जा थांखि बेफोरखौ फोजोबजोबनानै होनांगौ एनडिएफबिया सानसे समाव जोबहैगोन आं बेखौबो मानिदों खिन्थु एनडिएफबिनि थांखिखौथ' नों सिफायना होनाया अयनाय जादों बेफोरो अयनाय जादों दहाय सासेल' नङा एनडिएफबिनि सोद्रोमानि फेमिलिफ्रा आंनाव फन खालामना सोंहरदों जे माबोरै जामारगोन पेरामिलिटारिफोरखौ मोनमारगोन ना मोनमारला बेखौ आंनाव सोंनो नाङा प्रमद बर'नाव सोंहै बेखिनि खोथाखौ बुंदों परिबर्तननि खोथाखौ नोङो बुंदोंमोन परिबर्तननि खोथाखौ नों बुंदोंमोन गुस्लायनायनि खोथाखौ नों बुंदोंमोन माबे बिथिङाव गुस्लायखो बबे मोनसे लामायाव लामानि खामानि मावनायाव गुस्लायदों ना गुस्लायाखै आरोबाव एनडिएफ जाखिनि नैबे गोजोन गोरोबथा इमप्लिमेन्ट खालामनायाव बेफोर गासैबो जाजोब्बायना प्रमद बर' आरो बिनि सायावहाय दिनैहाय मोनसे जाबावदों स्कुलनि बेलायाव प्रभिन्सियेलाइज खालामनो बेफोर 100% जाबायना प्रमद बर' नोंनि बिटिआरआ रिजनानो बिराद गिदिरनो बेफोरखौ नोङो खालामजोबनो हाबायना प्रमद बर' आरोबाव नोंथाङा बुंबावदोंमोन डिसिखौ जोङो ट्रान्सफार खालामनो हानाय मोन्थायखौ जोंहा मोनबाय बेफोरखौ हादोंना प्रमद बर' आरोबाव मा होनबावदों नोङो दिनैहाय एसपिफोरखौबो सोलायनो हानायनि खोथा बेखौबो हादोंना हायाखै आंना बेफोरबो सोंथिया एनडिएफबिनि गथ'फोरखौ जेसेबां क'क्राझार धालिगाव बहाबा माबा माबिनो मा होनना बुङो बेखौ दाम्पार सालायनायनो माबा मेकारनिक फोरोंनाय बेफोरखौ मावफुंनो हाबायना प्रमद बर' नोङो एफाराब गिदिर खोथा बुंनानै जेबो लाब गैया मिथिबाय एफाराब गिदिर खोथा बुंनानै जेबो लाब गैया हायाबा हाया रिजेन हो सारेन्डार जानानै था सानसुमा खुंगुरखौ नोङो बुंबाय थादो सानसुमा खुंगुर बायदि नोङो खामानिखौ मावनो हादोंना प्रमद बर' सानसुमा खुंगुरा बै समाव पिटिसि आन्दलन समाव बिथाङा चिफ जानानै बिथाङा मा कयेकटा दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायियाव बिथाङा सारेन्डार जादों नों हागोन ना बेफोरबायदि नों दिनै सानसुमा खुंगुरखौ बखिबाय थायो हागोन ना प्रमद बर' नोङो खालामनानै खोन्था अब्लाना नोंखौ बर' रायजो राजाया नोंखौ येस बियो सासे प्रमद बर'आ बर'नि सेन्टिमेन्ट गोनां साननाय हनाया बर'नि बे खोथाखौ बुंगोन हायोबा नोङो रिजाइन हो आबसु हाबफिन अब्लाना नोंखौ रायजो राजाया गनायगोन दिनैनि दिनाव नोंखौ गनायनो बादों आरो
मुगैनोबो हमदों बर' रायजो राजाफ्रा मानोथो जोंफोरनि खोमायाव हाबफैयो मानोथो बुंहरो आं दिनै माखासे खोथाखौ बुंनो गोसो गैयामोन एनडिएफबिखौ नोङो जोंनि दुखु दाहा खालामनाय नों खालामाखै मालाबाबो गार'फोरनि ओंखाम मालाबा जाफेरदों लाइ बिलाइ जुनाय मालाबा जाफेरदों नोङो बेफोरखौ मोनजाफेरदों नामा हारिनि थाखाय खामानि मावग्रानो थ' खोथाखौ आं बारा गोलाव खालामनो सानाखै दिनै बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय भिडिअआबो बारा गोलाव नङा सर्ट नांगौ जायोबा गाबोनफोर खालामफिनबावगोन बावहाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि खोथा बुंदोंब्ला बर' रायजो राजानाव आं गासैनियावबो क्षमा बियो जय बर' हारिनि